हेलो गुड मर्निं खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैहाय 14 तारिख नामाथाय 14 तारिखआनो बुधबार दैसाखौहाय 1.5 मास जाना बारबाय दैसाया मास मोननै जानोसै ओमफ्राय दाखालिनो बिजि थिथि थुहैनांगौमोन 1.5 मासनि नाथाय गगा मोननायखाय थुहैनो मोनाखै बेखौनो दिनैहाय आङो दैसाखौ बिजि थुहैनो लांनो नागिरदों दा गाबोनो मायो दैसाया नायनायसै गंथाम थुयो होननाय खोनादों दा जोङो थांनो ओंखारबाय नै रेडि जाबाय दख'ना गानबाय आं दैसाया बिबौजों दङ नै पलिअ कार्ड लाखाबाय दैसाखौ बिजि थुहैनोसै गंथाम थुनाय मा हालोद जागोन दा मोनाफ्रावथ' उन्दुनो मोनगोन ना मोना भगबानसो जाने स' थांबाय थानोसै नोंथांमोन नायलांबाय थादो दैसाया बिन्दास दासो गाबगोन बेथा आयु उन्दुलायबावाखैसो दा बोरै जागोन थुनाया नायनायसै दा गाबनाया उन्दु मोनखानाय नंलालै गाबखासिगोन दैसा नोंखौ बे होनसै ना हे भगवान, मेरे को ये कैसे नाइंसाफी है। मेरे को दुनिया देखना है, ये सब चीजों में नहीं पड़ना है। मेरे निकाल से एक दिया था और अभी 3 दे जा रहा है। कैसे नाइंसाफी है। मम्मी पापा भी मुझको साथ नहीं दे रहे, मेरे को लेके जा रहा है। बचाओ मेरे को, ये कैसा नाइंसाफी है। बचाओ मेरे को, बचाओ, कोई तो बचाओ। Berainal sedang Desa Brahmoni Cungtang Menbai deh Voice feel menbai Menbai anu pronounce salah sudah nalai Ini Desa ni reaction kenai deh Desa Nengko biar sini apa? Nei जों सफैबाय नायनोसै एबार दैसानि रिएक्सनखौ नाच दंखायो हनै खुला थानानै रावबो गैया नै नोंहा नायदो होमबा Thôi còn này. Má đúng. Chị. Chị cần thôi. Salah sih. Ramine.
No, এদিকে তাই না 뭐랬죠? 네, 제압 시켜줘. दलद थाबायना नङाबा दहाय बिदि थायाखैमोन बिदि थाथारामोन बियो बिदि थुखांबाय थुखांनानैहाय दै साबसिन मावजागासिनो दं दा गाबखाबाय दा मोनायावबा मा जागोनहाय फुराना हस्पिटालाव थुखैदों रावबो गैया खुलाथार दिनैहाय बिफा जाबा माबायदि जायो लोगोफोर नायनानै लाखानै बिफानि खामानि बियो aduhai ser bifa जानो गोसो आखाया गोजाङा जाहैबाय बियो आखाइखौ नों बिदि सोनो हायो बिनिखौ Desa. Apa sini lah kan? Ni.